नै दिनैनि जानांगौआ खुसिया हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो दिनै नोंथांमोनजोंहाय आङो मा शेयार खालामलाङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोनजों न'आव थानानै आङो मा मावनाय जायो न'आव थाबाथ' बायदिसिना खामानि दामानिजोंनो आरोबाव फिसालाजोंनो खासै नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा न'आव थानानैनो मा खामानि मावनाय जायो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांसै ब्लगखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो नोंथांमोनजों मोनसे खोथासो शेयार खालामनो सानदों बे खोथायानो जाहैबाय जे नोंथांमोनाबो बिनि सायाव अपिनियनखौ हरनो हागोन गावबा गाव भिउखौ हरनो हागोन जे मा होनना सानो जे जोंनि लाइफ जे जोंनि जिउ नङा होमबा बेनि सोमोन्दै उन्दैनिफ्रायनोथ' बुजियो बे नङा होमबा ओमफ्रायहाय मोनसे समावसो जों बुजिहैनो हानाय जागोन दा बे माब्ला जोंनि लाइफनि सोमोन्दै जोङो माब्ला बुजिनो हागोन बबे बैसोआवहाय बे मोनसे कुइसन आरोना बे मोनसे सोंनाय बेनि फिननायखौ आं ओरैबायदि होनो सानदों जे बेनि जेबो बैसो थाया बियो माब्लाबा उन्दै बैसोआवबो जानो हागौ माब्लाबा देरनानैबो बोराय बैसोआवबो जाहैनो हागौ आरोना दा माबायदि समाव आङो बे समखौ आङो बुंनो आरोना माबायदि समावहाय जाय समावहाय नोङो दुखुनि समावबो माने मिनिनानै दिन्थिनांगोन बयनिबो सिगाङाव आरोबाव जाय समाव नोङो नोंनि दुखुखौ बयनिबो सिगाङाव दिन्थियाबालानो आरो माने नों लाइफआवहाय बिराद खुसियै दङ बिराद खुसियै थांनानै थागासिनो दङ बेबायदि दिन्थिनो हानाय समावनो बेबायदि थासारियावनो माने लाइफनि सोमोन्दै बुजिनो हायो होनना आं सानो आरोना थ' लाइफनि सोमोन्दै बुजिनांगौआबो गोरलै नङा बेखायनो आं सानदों आरोना बेबायदि समावसो माने लाइफनि सोमोन्दै बुजिनो हायो होननानैहाय बेनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनाया थ' दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो होमबा थौदो जागायनोसै फुंनि जानाय जानोसैलाय फिथा सावगासिनो नै आरोबाव ओमफ्राय नै ओंख्रिया दङ जानोसै नोंबो सासे नै औ नै गुगुनि संबाय ओमफ्राय नै फिथा नै बानायगासिनो बाव नै जाबायानो आं बे थाइनैखौ जानोसै नै गुगुनि ओमफ्राय नै मोनसे दंबावो थाइसे गाइखेर लोंनोनो सासे आरो आयौलै बागदावलायनाय नोङो मानसिया गाइखेर लोङो दा गाइखेर लोंदो दादाजों नोंजों औ बियो नायगोन मावनायावबो बेसेबां डिस्टार्ब मानसिया दाना जाखांनायनि फाला जाहैलायबाय ओमफ्राय नै कारेन्ट बिल बांद्राय फैजानो गिनानै मेचिन होआलाबानो आंना कलसो सेरगारो गिदिर थौदो आयौ जां गिदों दान होनबाय आयौ मा खिन्थाफैखो थौ नायनोसै नाम होनसै औ नै खुसिया माबागासिनो बेखौनो जा खिथाफैदों नाखौ गोलैगोन नै आदा गाइखेर लाबोग्राया न'नि जलफि लाबोदोंनो बेखौनो आसार बानायनोबा लाखिथ' होननानैहाय खादा लानानै फैखाबाय आङो बेसे बुरजाथाय नायगोन नै
आदा गाइखेर लाबोग्राया फिसालाया दखानावसो लेंनानै लांबावबाय खाजा लाना फैबावबाय बे नैबे नादा आयौ बेसेबां बुरजाखा माबा बिफांखौनो माबाजोबखो ना माखो बिफांखौ फिरिजोबखो ए बोरै बोरै हारनांगौ थुदो नै नै लाबाय आङो नै नै थुद' थाबायदो जा नै बेखौ आसार बानायनो आङो बेयावहाय दै फुदुंदों एसे रुनानै लाग्रोसै नै दाबो सानसुनि ओंखाम संखांबाय ओमफ्राय खुसियाखौ दाबो संनाय जायाखै ओरै फारसेजों आइया खुसिया जाया नालाय बे मैथाजों नाथुरजों संजानानै जागोननो संख्रि होनानै लानोसै आं एसे ओइ आयौ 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 नै प्रेसार नायना होगोरनि र' आइनो आबैया नाय हमदो आखायाव हमदो आबैखौ आखायाव हमदो दे हमदो दे आबैखौ आइदि होनदों आबैया आखाइ दाजा हामा आखाइ दाजा आखाइ दाजा डक्टर जानोसै आंहा नों दलद नाय दे नै मानसिखौ र' दा खालामा र' ओंखारलाय आंहा नुबासैसो ओंखार र' बबेसिम थांखो बेसेबांबा गोजौसिम थांबाय सिरिथा रायलायबा खोनाया ओइ मानो बिदि खालामो ओंखारथ' नायबाय था आबैखौ हमना हो बेयाव हम 120 90 थिगानो दङ बिदिनो माने प्रेसारफोर दङबा जायफोरना एसे बोरैबा माबा माबि सिम्पटम्स मोनबानो माने मालाबा मोदोम सानायफोर ओमफ्रायहाय बिदिनो गोदोना सानायफोर जायखिजाया माबा मोनसे मोनबानो एसे चेक खालामनांगौ आरोना माने होनबा स्ट्रकफोर आदि जायोना बे स्ट्रक जानायनि सिगांनो बेसेबांबा सिगांनो माने सिम्पटम्स देखायखायो जाहैबाय आरोना बिदि हठात जाया माने थालसो लाया मानसिफ्राहाय जेनेबा सानाय मानायफोरखौ बेनि थाखाय जादों होननानै सानाना बेखायनो थाल लानांगौ आरोना थाल लानानै सम मथे नायबाय थानांगौ ओमफ्राय जानायफोरखौहाय थाल लादो बेयावनो होमबानो माबाया आरोना जानायनि चान्स जाया जाहैबाय स्ट्रकफोर आरिफोर जानायफ्राबो बिदिनो जानायफोरखौ थाल लाला एकदम हाइ जानानै थानोसैना खेबसेयैनो दा ओंखायनो सम माबा मोनसे एसेफोर एसे बोरैबा मोनबानो खर' सादों बा मोदोम सादों माबा मोनसे जादों बिदि माबा मोनसे सिम्पटम्स थाबानो बे हाइ प्रेसार गोनांफोरखौ एसे चेक खालामनाया मोजां आरोना बेखायनो जिनिसफोरखौ लाबोनानै दोनफैनाय जायो जोंहाबो आइया हाइ प्रेसार दं नालाय ओमफ्राय बेनो आरोना ओमफ्राय बेफोराबो माने बे जानायखौबो कन्ट्रलाव थायो नालाय मोनाफ्राव जानाय जाया ओंखायनो कन्ट्रलाव थायो आरोना जानायफोराहाय बांद्राय जाला आगोलसो एसे बुरजा दंमोन बेखौ मोनथिनानैहाय दा कन्ट्रलाव थासै जानायफोरखौहाय दा थिगैनो थायो आरो होमबाबो सम नायो जाहैबाय डक्टर जादों औ डक्टर गावहा डक्टर जादोंनो ए बि फैनोसै बेखौ नायनोसै दे नायदो ओरै नायदो न पिट औ बेजों दे औ फेस होनदो दे औ आयौ औ डक्टर जाबाय डक्टर प्रेसार नायदों डक्टर जानानै न नै आंना आसारा जासिगोन नै बेखौ दोनो
नै एसे एसे जाहांबाय बेखौहाय एसे बेलथाय बेलथाय होगासिनो आङो नै नै बिसोर जाहांबाय नै माखासेफ्रा जाजोबाखैना नै बिसोर गोथां गोथां दङ नै बेखौ एसे फोनांनानैहाय दै गुदुङाव औ जानायजों लोगोसे होमबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं